Mang dia. FF. हामबायसै गिर्जाखौ जागायलांसिगोन गिर्जाखौ जागायनायनि सिगां आङो हामबायो दिनैनि फुंबिलि समावहाय नुजाफैनाय जोंनि आमथिका एरियानि कयार मेम्बारफोर आरो जोंनि हामजागुरि मण्डलिनि उन्दै उन्दै गथ'फोर ख्रिस्ट'नि थैजों बायजानाय इसोरखौ सिबिनो इसोरखौ खुलुमनो फैनाय बयखौबो हामबायो दिनैनि फुंबिलि समाव इसोरखौ बाख्नायनो फैनायनि थाखाय आङो सिगांसिनाव गिर्जा बेखेवनायनि मुङै इसोर मोनसे हास्थायखौ फरायगोन बेनो जाहैबाय हुदा बिजाब हामबालाब सेसारि गोजौआव बेबादि लिरनाय दं मन फाफिनाय आरो भरसा आङो सासे गुरगुनि रागजों साजा होजानाय बियो आंखौ हमनानै खोमसि दरसि दरनाबाव लांबाय बियाव एसेबो स्रां गैया बेयाव बेबादि बुंदों इसोरा जोंखौ दिनै हरसेमानि जोंखौ इसोरा खांबाय नेबाय बे खोमसि हरावहाय एसेबो स्रां गैयामोन जोंनि थाखाय इसोरा मानो जोंनो स्रां होनानै जोंखौ दानानै बे बुहुमाव इसोरा सोरजिना ओरैनो जोंखौ दोनाखै हरखौ जोंनो सोरजिनानै होदों आरो स्रांखौबो जोंनो सोरजिदों
बे हरजों लोगोसे इसोरा बे खोमसि हराव जोंखौ गावनि महिमाखौ होनानैहाय बे गोथार न'आव जोंखौ गावखौ सिबिनो थाखाय आरोबाव जोंखौ दैदेनबोबाय। हामबायसै। जोङो दा बयजों लोगोसे गसंनानै मोनसे मेथाइ रोजाबगोन। बेनो जाहैबाय 173 जों बे मेथाइखौ रोजाबगोन। आंनि उन उन फै होनना जिसुआ बुंदों। जों बे मेथाइखौ जों बयजों लोगोसे गसंनानै रोजाबगोन। जों बाख्नायो। जोंनि सोरगोनि ओनसोला गोथां ओनसोला फोरबो आफा नोंथांनो हामबाय आरो होनबाय आफा नाय आफा नोंनि अननाया जोंनि सेराव मा इसोरनि नामखौ आफा नोङो जोंखौ थांनाय बे शनिबार मोनाबिलियाव गोबां जोंनि जिबनाव जानांगौ खैफोद आदार दंब्लाबो आफा नों गोजान खालामनानै जोंखौ नैबे फुंबिलि नोंनि सिखारफैनाय रबिबार सानखौ जों होबाय। बे फुंबिलि समाव आफा नोंखौ बाख्नायनो नोंखौ सिबिनो जों खौसे जाबाय। नोंखौ बाख्नायनो सिबिनायजों लोगोसे जोंनि गासै गोसोफोरखौ नुनो होदों आफा नों नाजावदो। जोंनि गासै सोलोंलायनाय जोंनि राव सोलोंनाय जोंनि बायदिफोरखौ गोसोआव लानानै जोङो गावनि आत्मिक जिबनाव थामथिम जाना थानो हानाय जों बेबायदिबो आसा खालामदों। नाय आफा नों जोंखौ अनो नों जोंखौ अनामोनब्ला आफा दिनैनि बे समखौ
मोननाय नङामोन बेनिखायनो खालामबाय जों नैबे नोंनि गोथार न'आव फैनायजों लोगोसे जोंनि गासै गोसोफोरखौ आफा जोङो नुनो फोथायदों जोंनि साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिउ आफा नुनो फोथायदों नाजावदो जोङो दान्दिसेनि उनाव नोंनि रावखौ जों सोलोंलायगोन आफा बे नोंनि राव सोलोंलायनायनि उनाव जोङो गोबां हाबाफारिफोर आफा बे हाबाफारियावबो नोंनि थादों जोंनि गासै साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिउ नैबे सम नों बिफासिनि आथिङाव गथायनायजों बासायग्रासिन बिबाय आमेन आङो दानि मोनसे बाइबेल फरायनि माथाइनि 7 बालाब 7 सारि बि अब्ला नोंसोरनो होनाय जागोन नागिर अब्ला नोंसोर मोनगोन दराव सों अब्ला नोंसोरनो खेवनानै होनाय जागोन हामबायसै बे समाव दानि गेदेरनि थाखाय
गोजौसिनाव थानाय आरो आफा दिनै प्रभु जिसु जों नोंनि अननायावसो दिनै खोमसि मुगानिफ्राय जानांगौ आनजाद बिपदनिफ्राय रैखाथि मोननानै बे दिनै सिखांफिननाय गोथार सानाव दिनै आफा नोंनि होनाय दिनै बे देहाफोरखौ लानानै प्रभु जिसु जों नोंखौ बाख्नायदों नोंखौ गौरव खालामदों आफा बे समाव जों नोंनो प्रार्थना खालामदों प्रभु जिसु दिनै मानसिनो नांगौ मानिफोरखौ नों दिनै होनायखाय आफा दिनै जोङो दिनै नोंनि रायजोनि अर्थे दानो बे नोंनि आमलेगुरि बे नोंनि लुखांजानाय पबित्र गोथार न'आव खौसे जानानै आफा नोंनि रायजोनि अर्थे दिनै नोंनि रायजोफोरखौ फेहेरनो दिनै गोमानाय मानसिफोरखौ आफा दिनै बेबायदि लुखांनो आरो एबा लाबोनो थाखाय बे दानफोरखौ जोंनि खाथियाव लाबोदों अ प्रभु जिसु जोंनि आखायाव आरो जोंनि पकेटाव दिनै बे दानफ्रा उसुसि आरो उसुसिफोरनि बुंफबनानै दङब्लाबो आफा नों पबित्र गोथार खालामदो आफा बे दान आरो जोंनि गोसो मोदोम जिउ नोङो दैदेन आफा नों दसेनि उनाव जों नोंनि राव सोलोंगोन खोन्थाग्रा आरो खोनासंग्रा उभयबो थानानै नोङो जोंनि हेफाजाब दान खालाम बे आरजखौ जों नोंनि गोथार गथायदों बासायग्रा जिसु जिउ आमेन मानसि दानि समाव मेथाइ रोजाबनाय आरो आरज खालामनाय थानाय दा माबाफोर मिथिनांगौ दंब्ला बे समाव दानि समनिखौ खालामबाय आरो गैयाब्ला जोङो दसे सम इसोरनि रावखौल' थानानैहाय खोनासंनि जोङो सोलोंनानै लायो बे समावहाय इसोरनि गाहाम रावखौ लाबोनो थाखाय आं खावलायबाय बे समाव जों स्कुलाव फैनो सिगां सिगां जोंनि बिफा इसोरखौ हामबाय होबाय जोंनो बे मोजां फुंबिलि समखौ जों साफ्रोमनोबो होनायनि थाखाय जोङो दिनै बे हरनि समायाव बिथाव बाथाव हरनि समायावहाय जोङो थैनायजों समान जों उन्दुलांबायमोन नाथाय बेजों लोगोसे इसोरा जोंखौ दिनै बे गावनि क्रुसनिफ्राय देरहानाय गोथार फुंबिलि समखौ मोननायजों लोगोसे जों साफ्रोमनोबो दिनै गोदान जिबन होफिननायजों लोगोसे जोङो दिनैहाय गथायसे बे फुंबिलि समायाव जोंनि बे आमलायगुरि बेप्टिस्ट मण्डलियावहाय जोंखौ गथायसे जथुम होबाय बेनि थाखाय आफा इसोरखौ हामबायो आरो बे फुंबिलि समाव सफैनो हानाय आंनि आंगो लोगोफोर आरो बेजों लोगोसे आंनि फंबाय बिनानाव साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जिसु ख्रिस्टनि मुङाव फुंबिलि समाव बावहरनाय जाबाय दा बे समाव आङो एसे गोख्रै आङो थांनो आङो आखायाव लादों आंनि आखायाव दा टाइमा अनलि 5 मिनिटल' दङ 5 मिनिटल' दङ दा बेनिखायनो आङो इसोरनि बाइकखौ दिनै आङो बिराद स्पिडआव आङो बुंनो आखायाव लादों मोजां खोनासङाब्ला बुजिनाय नङा आरोखि माने ओरैबायदि निउस फरायनायफोर बायदि जागोन आरोखि
दिनै आंनि इसोरनि बाइकखौ लाबोनाया दा आङो जेखि जादोंला आं गोलाव खालामनाया डाइरेक्ट इसोरनि बाइकखौ आङो थांनोसै आङो लाबोदों जाहैबाय टपिकखौहाय लोगो लाज्लायनाय जोङो मैया मोनाबिलियाव जोङो सोलोंदोंमोन मानिनाय ना मैया मोनाबिलियाव जोङो सोलोंदोंमोन मानिनाय जोङो दिनै सोलोंगोन जाहैबाय बे फुंबिलि समायाव लोगो लाज्लायनाय मानिनायनि उननिफ्रायसो लोगो लाज्लायनाय जायो दा बेखायनो जोङो लोगो लाज्लायनायाव थांनि दा लोगो लाज्लायनायखौ इंलिसाव कमिउनिकेसन होनोमोन ना माने इंलिसाव कमिउनिकेसन होनोमोन दा जों बेखौ जोङो सोलोंगोन दा बिनि सिगां आङो सिरिनिसो आङो इसोरनि बाइकखौ फरायनानै लाग्रोनि इन्ट्रडाक्सनाव आं ओरैबायदि लाबोदों मोनसे रादाबखौ गुबुननो मिथिहोनोब्ला लोगो लाज्लायनाया गोनांथार बेखौ लाइजामजों थांनानै नङाब्ला ससियेल मिडियाजों खालामनो हायो गाहाम रादाब खोन्थानायाव लोगो लाज्लायनाया गोनांथार फोसाव बिजों जोङो दिनै बिनि सोमोन्दै जोङो इसोरनि बाइकखौबो जोङो सोलोंगोन बे समाव इसोरनि बाइकखौ बुजिनो थाखाय आं इसोरनियाव सुंद' आरज खालामो सोरगोनि ओनसोला गोथां इसोर आफा आंखौ बे समाव हामबाय होनदों नाय आफा इसोर नोंनि अननायनि गेजेरजों आफा जोङो दिनै आफा नोंनि क्रुसनिफ्राय देरहानाय गोथार फुंबिलि समखौ आफा नों जों साफ्रोमनोबो होनायनि थाखायनो बिफा सोरखौ हामबाय होनदों नाय प्रभु जिसु आफा इसोर दिनैनि बे फुंबिलि समायाव नोंनि आफा दिनै अनजालि फिसाज्लाफ्रा दिनै अन्थाव बाथाव आफा इसोर दिनै नोंनि बाइकखौबो दिनै सोलोंनो थाखाय आफा थाम थिम जानानै दङ नाय प्रभु जिसु आफा इसोर दानि बे समायाव नोंनि अजय गलेङा आफा दिनै नोंनि गोथार बिन्दोआव आफा दिनै गसंनानै दङ नाय प्रभु जिसु आफा इसोर आङो दिनै नोंनि बाइकखौबो आं दिनै बुंनो समायाव अब्लाबो आफा नोङो आंजों लोगोसे थानानै आफा इसोर नोङो आंखौ सोलायदो आरो दैदेनदों नाय आफा इसोर आङो बुंग्राल' आफा आङो खुगा सिग्राल' गासै बुंग्राया आफा दिनै नोंसो बेनिखायनो आफा इसोर नोङो दिनै आंजोंबो लोगोसे थानानै आफा नोङो हेफाजाब दान खालाम जाहाथे आफा इसोर नोंनि बिसाफोरनि गेजेराव नोंनि गाहाम बाथ्राखौ दिनै आङो गाहामै आफा राननानै होनो हानाय बायदि आफानो बोलो आरो सक्तिखौ लाबोदो फै आफा इसोर जोंनि गोसो मोदोम जिबन आरो बे समाय गासैखौबो नोंनि आथिं गुदि गथेनानै जिसु ख्रिस्ट बिबाय आमेन बेयाव ओरैबायदि बुंदों इन्ट्रडाक्सनाव आं ओरैबायदि लाबोदों मोनसे रादाबखौ गुबुननो मिथिहोनोब्ला मा होनो लोगो लाज्लायनाया गोनांथार ना लोगो लाज्लायनाया गोनांथार बेखौ लाइजामजों थांनानै नङाब्ला मा होनो ससियेल मिडियाजों जोङो दिनै बे खामानिखौ जोङो दिनै मावनो हायो आरो जोंनि बे जिसु ख्रिस्टनि बे हाबा मावनायखौ जों दिनै गुबुननो दिनै मिथिहोनोब्ला जों दिनै खौसेयै जों लोगो लाज्लायनायनि गेजेरजों जों दिनै मावनो हायो जों दिनै एग्जाम्पोलाव जों दिनै लाबोनो हायो जाहैबाय जोंनि बे आमटेका एरियानि जोंनि कयेलटिमा दिनैहाय मैया मोना बेलासिनिफ्राय लानानै दिनै बे फुंबिलि समायसिमाव जों दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों दिनै गुबुननो मिथिहोनो थाखाय जों दिनै लोगो लाज्लायनो फैदों ना जों दिनै लोगो लाज्लायनो फैदों जोंनि बे दिनैनि बे जोंनि सोलोंलायनाया बे मण्डलियावल' थानाय नङा जों दिनै बेयाव जों सोलोंलायनानै जोंनि मण्डलिफोराव थांगोन जोंनि न'खरफोराव थांगोन आरो जों दिनै जोंनि बे सोलोंलायनाय समायाव जायनाखि जोंहा जागायनायनिफ्राय जोबजासिम जोङो जेब्लायबो मा होनो भिडिअ रेकर्ड खालामोना बे भिडिअ रेकर्ड खालामनायाबो जोंनि ओरैनो थाङा जोंनि बे भिडिअ रेकर्ड खालामनायनि गेजेरजों जोंहा इउटुबाव सोयोना बे इउटुबाव सोनाया दिनै सारा बुहुमाव दिनै बयबो दिनै नायनो हायो दा जोंनि बे नैबे आमलाइगुरि ब्रिटिश मन्दिराव जोंनि बे रिहार्सेल खालामनायखौ जोङो दा नेटआव जोङो इन्टारनेटआव जों कानेक्सन खालामनानै होयोब्ला दिनै वर्ल्डआवनो दिनैहाय जोंनि बे बाख्नाय सिबिनायखौ दिनै नुनो मोनगोन दा बेखायनो जों दिनै साननो नांगौ जाहैबाय लोगो लाज्लायनाया दिनै इसोरनि बाथ्राखौ इसोरनि सुबुं बाथ्राखौ दिनै गुबुनफोरनो मिथिहोनायनि थाखाय जोबोर गोनांथार आरो जों बे लोगो लाज्लायनायनि गेजेरजों दिनै इसोरनि बाथ्राखौ जों गुबुननो मिथिहोनोब्ला जों लाइजामनि गेजेरजों जों दिनै इसोरनि बाथ्राखौ गुबुनफोरनो मिथिहोनो दिनै बिराद गोब्राब जाबाय मानोना दिनै बे बोथोरा दिनै सोलायबाय सिगांनि बोथोरा जेरै दा बेबायदि नंलिया जों दिनै दाब दाब जायगाफोराव जों दिनै इसोरनि बाथ्राफोरखौ जों दिनै बुंहैनो हागौ नाथाय जों दिनै बै जायगानि थासारिखौ नाहरोब्ला दिनै जोंनि थाखाय गिथावना जाबाय बेनिखायनो जों दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों मानसि थांस'नो हायै जायगाफोराव जों दिनै इसोरनि बाथ्राखौ जों दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मावनो हायो ना जों दिनै मावनो हायो बेनिखायनो जों दिनै जोंनि जिसु ख्रिस्टनि जोंनि बे गाहाम हाबाखौ जों दिनै मावनाया गुबुननो मिथिहोनो थाखाय गोनांथार आरो जों दिनै गुबुननो माबोरै मिथिहोनो हानो बे जोङो दिनै इसोरनि बाथ्राखौ गुबुननो मिथिहोनोब्ला जोङो दिनै लोगो लाज्लायनांगोन लोगो लाज्लायनाया दिनै गोबांथार रोखोमनि जायो बिमा बिफाजों लोगो लाज्लायनाय समाजनि दैदेनगिरिफोरजों लोगो लाज्लायनाय ना लोगो लाज्लायनाय आरो दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि दिनै रमान्टिक
लोगो लाज्लायनाय दै आं बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर रमान्टिक लोगो लाज्लायनायखौ आं दिनै बुंनो थाङाखै नाथाय आं दिनै बेखौ दिनै बुंनो लादों जों दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ दिनै गुबुनाव जों दिनै मिथिहोनो थाखाय जों दिनै लोगो लाज्लायनांगोन आरो बे लोगो लाज्लायनाया दिनै इसोरनि बादि जानांगोन अब्लासो जों दिनै जों इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों दिनै गुबुननो दिनै मिथिहोनो हागोन अब्लासो जोंनि कमिउनिकेशना जोंनि जागोन अब्लासो जों दिनै गोबां दाब दाब जायगाफोराव दिनै थांगोन आरो जों दिनै बे रिहार्सेल खालामनाय समाव जों दिनै लोगो लाज्लायदों नाथाय जों बे लोगो लाज्लायनाया जोंनि सोलोंनाया दिनै जोंनि गुबुनाव जों दिनै गुबुननो खोन्थाहैनोब्ला जों दिनै लोगो लाज्लायाव जों दिनै मा सोलोंनो गोनां बेखायनो आं दिनै लाबोदों जाहैबाय 2 कोरिन्थि 10:3-5 जों फरायब्ला नुनो मोनगोन लोगो लाज्लायनायनि गेजेरजों दिनै इसोरनि गाहाम बाथ्राखौ दिनै गुबुननो मिथिहोनोब्ला जों दिनै गुबुननो मिथिहोनोब्ला जों दिनै सैतानजों जों दिनै दावहा नांनांगोन होननानै बाइबेलाव दिनै बुंदों 2 कोरिन्थि 10:3-5 बुंदों लोगो बहाय ओरैबायदि बुंदों गाहाम रादाबखौ खोन्थानाया सैताननि बेरेखा गेदेर दावहा होननानै बुंदों ना लोगो लाज्लायनाया सैताननि बेरेखा गेदेर दावहा जों दिनै इसोरनि बाथ्राखौ जों दिनै गुबुननो मिथिहोनोब्ला जों दिनै सैतानजों दिनै दावहा नांनांगोन जों दिनै संसारजों गोरोबफानो मोननाय नङा जों दिनै इसोरनि बादि जोङो दिनै थांनो नांगोन जों इसोरनि बादि दिनै थांनो नांगोन आरो जों दिनै बे सैतानजों दावहा नांनायनिफ्राय सैताननिजों जोंनि दावहा नांनाया हाथियारफोरजों नङा गोहो बोलोजों नङा दिनै आत्मिक जिबनाव दिनै जोंनि आत्मिक जिबननि बोलोजोंसो जोंनि दिनै गोथार जिउजोंसो जों दिनै सैताननि बेरेखा जों दिनै दावहा नांनांगोन अब्लासो जों दिनै गुबुननियाव जों दिनै लोगो लाज्लायनायनि खामानिखौ जों दिनै मावहैनो हागोन अब्लासो दिनै जोंनि नंगुबै कमिउनिकेशना दिनै जागोन आरो जोंनि बे लोगो लाज्लायनाया गुबुननि थाखाय दिनै बेनिफिटआव फैगोन बेखायनो जों दिनै सैताननि गेदेर दावहानिफ्राय जों दिनै बारग'नो थाखाय जोङो दिनै जों आरज गाबनानै जों दिनै थामथिम जानांगोन जों आरजआव निरानिफेरा जों नेनांगोन जों आरजआव जों दिनै जों गथायनांगोन अब्ला जों दिनै गसंथानो हागोन आरो लोगोसे जोङो बेखौ दिनै नायोब्ला नुनो मोनगोन इफिसियासनि 11:18 दिनै बेखौ नायोब्ला नुनो मोनगोन इफिसियास 11:18 नायोब्ला बेखौ नुनो मोनगोन आरोबाव मोनसे पइन्ट दंबावो जोङो इसोरनियाव गंनानै जों दिनै इसोरनिफ्राय जों दिनै गोहो इसोरनिफ्राय जों दिनै बोलो जों दिनै बिनानै लानांगोन इसोरनिफ्राय जों दिनै बोर बिनानै लानांगोन अब्ला जोङो दिनै सैताननि बेरेखा जों दिनै दावहा नांनो हागोन सैतानजों दिनै दावहा नांनाया दिनै हाथियारफोरजों नङा गोहो बोलोजों नङा दिनै आत्मिक जिबन खांनायजों दिनै जों सैताननि बेरेखा जों दिनै दावहा नांनांगोन आरोबाव जोङो दिनै नायबावनि इसोरनि लोगो लाज्लायनाया इसोरा दिनै गिबि खेब सेथि खेब दिनै आदम आरो इभनि गेजेराव दिनै बिसोरनि मोजांनि थाखाय दिनै बिसोरखौ दिनै इसोरा गिबि खेब एडेन बागानाव दिनै लोगो लाज्लायदोंमोन आरो बे लोगो लाज्लायनाया ओरैबायदिमोन आदम आरो इभनि गेजेरावहाय बिसोरनि मोजांनि थाखाय इसोरा दिनै बिसोरखौ दिनै लोगो लाज्लायदोंमोन बेखौ नायोब्ला नुनो मोनगोन जागायजेननायाव दिनै बेखौ नायोब्ला नुनो मोनगोन दा बेखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'आबो जों दिनै लोगो लाज्लायगोन ना बेखायनो आरोबाव जोङो ओरैबायदि नुबावगोन जाहैबाय इसोरनि दैदेननाय जोङो दिनै लोगो लाज्लायनानै जोङो गुबुननाव दिनै जोङो इसोरनि बाथ्राखौ जोंनो खोन्थाहैनोब्ला इसोर